खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ' आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै 2 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय आद्रा थानाय रां आरो होनांगौ रांफोरखौ जोबनायाव मोनफिननाय जागोन। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै नोंथांखौ बयनिख्रुइबो खुसिसिन खालामनो थाखाय गोबां नाजागोन। वृषभ राशि। गावखौ फिट आरो मोजां लाखिनो थाखाय गोबां केल'रि जानाय आदारनिफ्राय गोजानाव था। जायफोरा स्टक हाथायाव गावनि रांखौ थिसनो बिसोरो दिनै खहा जानो हागौ। मिथुन राशि। गोदान मावथांखिफोर आरो बिथांखिफोरखौ मावफुंनो थाखाय जोबोद मोजां सान। दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों मोजां रायज्लायगोन आरो हमदांनो हागोन दि नोंथाङा गावजों गाव बेसेबां मोजां मोनो। कर्क राशि। गारि सालायनाय समाव जोथोन ला। जाय सुबुंफोरा सिगांनि समाव गावसोरनि रांखौ थिसनदोंमोन बिसोर दिनै रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। सिंह राशि। गावनि मुलाम्फानि थाखाय गावनि मेलेमारि गोहोखौ बाहाय। बेयो नोंथांखौ जिउराहायारि मावथांखिफोरखौ फोजोबनायाव आरो गोदान सानस्रिफोर होनायाव मदद होगोन। कन्या राशि। नोंथाङा गोलाव सम लोमजानायनिफ्राय हामगोन। नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांनि जिउआव मोनसे जुनिया जायगा लागोन। सानफ्रोमबो मोजां मोनलायबाय थानायनि नोंथांनि आखुखौ सोलाय। तुला राशि। दिनै नखरनि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाय एबा नांलाय-खमलाय जानो हागौ। बेनिखायनो बेबादि थासारियाव गावखौ सामलाय। वृश्चिक राशि। जाय सुबुंफोरा बबेहायबा रां थिसनदोंमोन बिसोर दिनै राङारि खहा जानो हागौ। दान होनाय आरो समाजारि हाबाया दिनै नोंथांखौ गोसो बोनो हागोन। धनु राशि। दिनै नोंथांनाव नोंथांनि आरजिनाय गोहोखौ बांहोनो थाखाय गोहो आरो गियान थागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि सासे लोगोजों सम हगारनो हायो। नाथाय बे समाव नोंथाङा जौ लोंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ मानोना बेयो समखौ ओरैनो गारनायल'। मकर राशि। गारि सालायनाय समाव गुबैयै फारि-फारि सांग्रां जा। सोरनिबा सांग्रांथि गैयैआ नोंथांनि थाखाय माखासे जेंनाफोर सोमजिहोनो हागौ। गोजाम मुवाफोर आरो गहेनाफोराव रां थिसननाया मुलाम्फा आरो जौगानाय लाबोगोन। कुम्भ राशि। जेब्ला नोंथाङा मोनसे गोब्राब थासारिजों मोगा-मोगि जायो अब्ला दुखु दाखालाम। नोंथांनि गोसोखौ सोलायनो थाखाय माखासे समाजारि जथुमफोराव बाहागो ला। नोंथांनि पार्टनारनो मिथिहो दि नोंथाङा बिखौ बेसेबां मोजां मोनो। मीन राशि। गावनि मावख'निफ्राय थाब ओंखारनो नाजा आरो ओरैबायदि खामानि माव जायखौ नोंथाङा थारैनो मोजां मोनो। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै नोंथांनि सानफ्रोमबोनि गोनांथिफोरखौ आबुं खालामनायखौ बन्द खालामनो हागौ जाय जोबनायाव नोंथांनि गोसोखौ गाज्रि खालामगोन। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।